रिनाया गावनि नखरजों पिकनिकआव फैदोंमोन। बिसोर रंजादों, मिनिदों आरो खुसिजोंनो गोजोनग्लायदों। दसे उनाव नाथाय हरखाबै बयबो आलादा जाबाय। रोजा अरननि गेजेराव रिनाया लामा आन्दायदोंमोन। नाथाय रिनाया साहस खोमायाखैमोन। रिनाया फांसे बिफां सिङाव जिरायना मददनि थाखाय नेबाय थादोंमोन। हरखाबै बन्थु मुंनि मोख्राया फैदोंमोन। बियो रिनाखौ लामा दिन्थिनायसै। मोनसे दैमानि लामाथिंजाय फैदोंमोन, जायखौ मासे मैदेरा बारहोना हेफाजाब होदोंमोन। मोनसे रैखाथि हानजाया ड्र'न बाहायनानै रिनानि थावनिखौ नागिरना दिहुनदोंमोन। फरेस्ट गार्ड दिपांकर आरो बिथांनि सोलोंथाय मोननाय सैमा रकिया फैदोंमोन आरो रैखाथियै रिनाखौ रैखा खालामदोंमोन। बयबो हाग्रानि जोहोलावफोर बन्थु मोख्रा, मैदेर, सैमा रकि आरो दिपांकर आरो बिसोरनि टीम गासैखौबो रिनाया साबायखर बावदोंमोन। हाग्रायाव साहस आरो लोगोजों मोनफ्रोमबो जेंनाखौ गोरलै खालामनो हायो।